खुलुमबाय, बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबा जाबाय 35थि धेमाजि डिस्ट्रिक्ट सानखौ लोब्बा लाखिनानै धेमाजि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट स्पर्ट अफिसनि बानजायनायाव मैयानि फुंनि 3 रिंगायाव 7.5 किल'मिटार गोजान माराथन खारनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। खारनाय जागायनाय जायगायानो जाबाय गफाकथिनिआलि खाथिनि नार्सारिनिफ्राय जोबहैनाय जायगायानो जाबाय धेमाजि इन्जिनियारिं कलेजसिममोन। बे हाबाफारियाव हौवासा हिन्जावसा गासैबो बाहागो लानाय जादोंमोन। देरहासारनाय हौवासाफोरनि मुङा जाबाय सेथि बान्था मिरगां थायुं आरो नैथि बान्था सामदिन रामसियारि आरो थामथि बान्था बर्त्रखुलि। आरो बेनिनो हिन्जावसाफोरनि देरहासारनायफोरनि मुङानो जाबाय सेथि बान्था बबिथा खुलि आरो नैथि बान्था रैसुमै बसुमतारी आरो थामथि बान्था मनालिसा बरुवा। बिथांमोनानो बान्थाखौ मोननो हादोंमोन। गुवाहाटी नोगोराव मैयानि दिनाव बांद्राय जुब जुब अखा हानायनि थाखाय ओनसोलाव लामा सामा दैजों आबुं जादों। लोगोसे गेलेनो गोनां वर्ल्ड काप वार्म आपनि इन्डिया आरो इंलेन्डनि मेचखौ गेलेनो हायाखिसै। मानोना बांद्राय अखा हानायनि थाखाय बर्षापारा क्रिकेट गेलेग्रा फोथारा दैजों आबुं जाजोबो, बेनि थाखायनो गेलेनो हायाखिसै। बिटिआर हालामाव टेट आनजाद उथ्रिसार जानानै दासिमबो रिक्रुइटमेन्ट मोननो हायाखै। बेखौ लानानै टेट उथ्रिसार बिजाथिफोरा रिक्रुइटमेन्ट मोननो थाखाय बिटिआर हालामाव जांख्रिथाय खालामनाय जादों। बिथांमोना मैया कक्राझार सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै 1 अक्ट'बर दिनैनिफ्राय बाहायजानाय नंला एबा गनायथि जानाय नंला भारत हादरनि 2000 गथा राङा। रिजार्भ बेंक अफ इन्डियानि गभर्नर शक्तिकान्त दास बिथाङा जायफोरनाव 2000 गथा रां दं बिथांमोनखौ 30 सेप्तेम्बरसिमनि गेजेरावनो बेंकआव जमा होनो खावलायखादोंमोन। दिनै 1 अक्ट'बर दिनैनिफ्राय बे राङा बाहायजानाय नंला। 2023 मायथाइनि साउथ एसियान फुटबल फेडारेशनआव भारतआ चेम्पियनशिप जानो हाबाय। भारतआ पाकिस्तानखौ फाइनालाव 3 गल सोनानै देरहासारनो हादों। बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव दि गोगोमसार स्वर्गीयारि बिथाङा 3थि गलखौ सोनानै बर' हारिखौ गोग्गा होदों आरो बिथाङा जाजेननाय मेचनिफ्रायनो बांसिन गल होनो हानायनि थाखाय बिथाङा बान्थाबो मोननो हादों। आथिखालाव हाइ स्कुल फरायनाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा मबाइल फन इउज खालामग्रा जाबाय। बेनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफानआ फरायसालियाव जाय फरायसाया स्मार्टफन एबा स्मार्ट वाच लाबोयो बेखौ हरफिननाय जानाय नंला होनना फोरमायथि हरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।